Hello logoper nih. Hello logoper. Mami nih rombeng sana mami na. Mami nih rombeng no. Mami nih rombeng no. Hai logoper, ini godan moनसे video नोंथांमोनखौ गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। दिनै जोंहा आलासि फैहांदों आरोना लोगोफोर। आंनि आइ जोनोमगिरि बिमा आलासिनो मा ओंख्रि संनानै जाहरनाय जायो बिदि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। दाउआ थैबाय? थैबाय? आमबाय? यो अ दुमबाय आननानै हो गाङाव दांनाय ओरै गाङाव ओरै दांनाय दिनै हमनाय दे फैनाय गिदोबो दांनो गैला थैबाय नै आमबाय गैला मा हो गैलाबा थैबाय नै गैला दांनाय दांनाय दे अ दासो यारबाव गांफोरानो फिसा नुबाय दख'ना थावदो बिराद मेजेम जागोन दाउआनो बिदि दैहांनो नालाय दाउ सावखांनाय लोगो लोगो सबायखौ जानना लाग्रोबाय आरोना आङो रुना लाग्रोनोसै दाउ गोदागौ सबाया मोनगोन ना ओंखायनो रुग्रोना लाबाय आं सबायखौ जानो दुस्थ'आ नाङा इखो नाङा बेदरसो इयो बेदरसो दा जानांगौ ना जानांगौ नों जागोन नोंबो जागोन ha? Ayo, masaku. Ayo, dugayaku mancan, dugayaku mimbrang-brang. Ayo, pamjan nih. Pamjan nih. Si, badi mizim kata wayu, mizim ani. Mizim, bisa dawana. Daउ बेदरा बुरजानो ओंखारसाबदोंनो मेजेमाबो दाउ बेदरखौ एवना लानोसै सबाय ओंख्रियाव गोदौखायो रखमनो प्लेट होना लाबाय गोदौखायो मोनबाय सागं साबानो जासिगोन बेदर एवनायाबो जाबाय आरोना आङो मेजेम माखा उलिजोब्बाय बारा गोबाव एवबाय थाला मेजेम
संहैथ'दो आरो थांगोनबो फैगोनबो आरो गासैबो दखानाव थांना फैनानैसो जाफैनोसै आरो जों ओंखामखौ जों दायो गब'थना मोनफैबाय आरोना नेनानै दासो जाबाय थांसै मोनफैबाय नों माबैसा लांनाय नाङा इयो फथा लथार खालि फथा नुबाथाय बोखानायल' गैला संनालाय गैला सं नों फुनगोन आयु हौवासो फुननोनो इयाव फुननो आं फाननो हानो नायदो नायनानै नायदो बा एगार बोखाफिनलायबाय गावा खोनानो बोखारबाय थायो मोनफैबाय जोंनो मामे नानिया गालांजादों मामिजो फोन लाबाय फोनानै लाबो अबे नानिया माने फथा फोनदो नै आराम नुबाय नानिखौ नै बोखानाङा नै बा नानिया फथा फोनबाय भाजाया गुसु जाबायमोन नालाय एसे फुदुंफिनबाय आरोना आङो लोगोफोर अमा बेदरफोरा आरो गुसु जाबाथाय मोजां जायाना जानो ओंखायनो गुदुं खालामफिनबाय आरोना आङो एसे आलासिफोरखौबो देखायनाय जानाय नंला आरोना लोगोफोर आं दायो आलासिफोरनो ओंखाम खुरना होबाय थानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नाय जाबाय बाय बाय